जनाय हालामाव गुबुन गुबुन फरायसालिमायाव फरायनाय बे मुरखं सेलेक्ट कलेजाव बिनि थुनलाइयारि फरायसा गौथुम बिथांमोनहा बावहाय माने थुबुर जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रानि मदद आरो बावहाय बयबो बे हालामनि जोंनि दालाइसाफोर बाहागो लानायजों लोगोसे बेयो मोनसे फरायसाफोरनि सिनायथि लानाय फोरबो आरो बेजों जोङो दिनैहाय बेवहाय जेबादि गुबुन गुबुन साबजेक्ट बा गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय फरायसाफ्रा ज' जायो आरो बेजों दिनैनि इयुन जोलैनि बिथांमोनहा बायदि इन्टारेक्सन जागोन आरो बेयावनो जोंबो बाहागो लानानै गोजोननाय मोनो जे बिथांमोना गावबा गावनि गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे बायदि बेबादि माखासे माहारियारि आरो समाजारि लोगोसे गुन गोनां सोलोंथाइनि थासारिखौ बुजिलायनो थाखाय बेयो मोनसे गोनांथार हाबाफारि हिसाबै दानि समाव बिथांमोना गोनां हिसाबै साननानै लायो आरो बेबायदिनो जोङो दावगालांनांगोन मानोना बिथांमोननि मुगानि कम्पिटिसना दिनै गुबुन गुबुन महराव आगान होबाय आरो डिजिटेलि बिथांमोना दिनैनि समाव फरायनाय सोलोंनाय रोंनांगौनि थाखाय बे कम्पिटिसनाव हाबनांबाय आरो बेखायनो बायदि दिनैहाय समाज बेरेखाजों लोगोसे बायदिसिना फरायनायजों हेंथा जानो हानाय फरायसाफ्रा एरायनांगौनि माखासे थासारिखौ बिथांमोना थोंजोङै एरायनानै सोलिनांगोन जेरै ड्राग्स जौ जुवा जों अराय खावलायो जाहाथे बिथांमोनहा गावनि समखौ दिनै बे माने बिराद गोख्रों मोनसे कम्पिटिसननि समाव बादायलायनाय मुगायावहाय बेफोरबायदि माखासे गावसोरनि सम बाहायनाय ससियेल मिडियाजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावहाय दिनै बिथांमोननि लेखा फरायनायजों सम रिजायोबा बेफोरावहाय जोबोद खहा फैगासिनो दङ आरो बेखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना जाहाथे अराय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव दावगालांनो हायो आरो बे हालामनि फरायसाफ्रा जोङो मिथिगौ बेवहाय गासै बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लानानै जेरैबायदि बिथांमोना जिउआव थांखि लायो आरो गुबुन गुबुन जायगायाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव दावगालांनांगौनि जे बिथांमोना दिनै बावहाय बायदि सावरायनायजों लोगोसे दावगालांनायनि आगानाव बयबो जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिबाय आरो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन जाहाथे बयबो गावबागाव फरायसालि गावबागाव जि फरायसालिमा इउनिभारसिटिसफ्राव बेबादि गोबां रोखोमै दानि जे सोलायनाय मुगाजों खाबजानानै सोलोंथाइनि जे मोनसे कर्सनि पेटार्ननि कारिकुलामाव गावनि समखौ होनांगौ बियो गोख्रों मोनसे समनि खावलायनाय आरो बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों खावलायनानै फरायसाफोरनि मोजांखौ हास्थायनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयबो गोदान फरायसाफोरखौ जोङो बरायनाय बावनानै गुन गोनां सोलोंथाइ लागोननि मिजिंजों बिथांमोननि सायावहाय जोङो बेखौ आर'ज गाबहरो। फरायसाफोरनि स्टाडिनि बेलायाव जों साननो सार धेमाजिनि नैबे जोंनि धेमाजिनि रिजाल्टआ हौवासाफोरना बहुद खम फैबाय थादों रिजाल्टनि बेलायाव हिनजावसाफोरनि हारा बांसिन थांनो माबायदि प्रिपेयार जानांगोन दिनैहाय जोङो माखासे बिथिंजों नोजोर बोनानै जे पारफरमेन्सनि डेटा मेट्रिकुलेसननिफ्राय लायोबा डिग्रिनिफ्राय लायोबा एडमिसन एबा उथ्रिसारनायनि पार्सेन्टेजाव धेमाजि जिल्लायावबो बेबायदि मोनसे फारागआव नुजानो मोनदों जे बेवहाय हिनजावसाजों हौवासाजों माने जि मोनसे पास पार्सेन्टनि बेलायाव हिनजावसाफ्रा साबसिन खालामो हौवासाफ्रा बेवहाय खम जायो आरो गोबां रोखोमै अभारअल पार्सेन्टेजावबो धेमाजि जिल्ला हिसाबै माने माखासे थाखोआव माने दिनैहाय गुबुन गुबुन पर्यायावहाय माने उनफिननानै थानायबो माखासे बिदिन्थि नुजानो नागिरो दा बेखायनो जों खावलायगोन जे जुजिनायाव बयबो समानै बाहागो मोनो जिहेतु बेवहाय गावबागाव पारफरमेन्सखौ मोजां खालायनांगौ आरो सोलोंथाइ लानायाव हौवा हिनजावसानि जेबो फाराग थाया आरो बिनिखायनो कम्पिटिसन लेभेलाव बाहागो लानाया बयबो गोसो होनानै लानांगौ आरो लेखा फरायनायनि इम्परटेन्सआव दिनै बयहाबो समान मोनसे थासारिखौ बुजिनानै फैनांगौ आरो बेखायनो जाय फरायसा बिथांमोना बेबायदि माने फरायनायखौ गोसो लायालासिनो गुबुन गुबुन एक्टिभिटियाव लोब्बा थायो बेफोरखौ जोङो माने फरायसा समावहाय एरायनानै सोलिनानै गावनि गोग्गो सोलोंथाइखौ लानायाव आगान सुरनांगौ। बिजाबनि बेलायाव जेंना सोमजिबाय दं जोंनि धेमाजि एरियायाव सफैदों हाफ इयारलि एग्जाम जानायसिमबो बिजाबा सफैनो मोनाखै बेबायदि बेलायाव दिनैहाय दाबो बर' बिजोंनि जोंनि फरायसालिफ्राव गुबुन गुबुन समाव स्कुल पर्यायाव बेसिकेलि माने जि फ्रि टेक्सट बुक मोननाय जायो बर' बिजोंनि थाखाय बेफोरावहाय सम सम जोङो टेक्सट बुकनि आंखालाव गोग्लैनाय दाबो आसामाव जेंना दङ आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादाबो जों गोबां खेब बेबादि जेंनानि सायाव मोगा मोगि जादों आरो बेखौ लानानै बोस्रांनायाव दिनैहाय आसाम गभर्नमेन्टजों सावरायनाय जायो आरो मिजिंथियो उन समाव लासै लासै देग्लायबो माखासे समाव बेबादि जायगायाव बिदिन्थि फैदोंमोन लेखा मोनै आरो उन समाव जाहाथे आसाम सरकारा आरो बेबादि एजुकेसन डिपार्टमेन्टआ लेखा मोनहोनायाव गोथोङै खामानि मावो मानोना फ्रि एन्ड कम्पालसारि इडुकेसनाव आरो फान्डामेन्टेल राइट टु इडुकेसन बादियै जोङो संबिधानिक कनस्टिटिउसनेलि जिथु आर्टिकेल 21 बादियै बयबो जोङो माने बेसेन गैयालासिनो फरायसाफ्रा लेखा रोंनो मोननांगौ
खाथा कलमनिफ्राय लानानै गासिबो बेसादखौहाय दिनैहाय टेक्सट बुकखौ बिथांमोना फ्रियाव मोनो आरो बेखायनो बिथांमोननो बेबादि मोनसे फान्डामेन्टेल राइटनि बाहागोखौ माने राइटखौ इनसियर खालामनांगौनि बिबाना रायजो सरकारनि डिपार्टमेन्टनि आरो बेखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ अराय खावलायलांगोन।